दुखुनि रादाब जोबोर दुखुयै बे फोसावनायनि गेजेरजों बयनिबो सेराव मिथिहोहरनाय जायोदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मेन अपारेटिं सार्भार डाउन जानायलाय दिनै शनिबार 30 जुलाइ 2022 इं खालि हाबाफारि फोसावनायाव जारला जादों। दिनै शनिबार 30 जुलाइ आरो गाबोन 31 जुलाइ रबिबार खालि सानसेयारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बराद आरो मोनाबिलिनि रादाब हाबाफारि फोसावनाया बन्द थागोन। दुखुनि रादाब जोबोर दुखुयै बे फोसावनायनि गेजेरजों बयनिबो सेराव मिथिहोहरनाय जायोदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मेन अपारेटिं सार्भार डाउन जानायलाय दिनै शनिबार 30 जुलाइ 2022 इं खालि हाबाफारि फोसावनायाव जारला जादों। दिनै शनिबार 30 जुलाइ आरो गाबोन 31 जुलाइ रबिबार खालि सानसेयारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बराद आरो मोनाबिलिनि रादाब हाबाफारि फोसावनाया बन्द थागोन।